नैबे बुस्थुआ मा? जाहैबाय माइज्लि थुमनाय माइज्लि। माइज्लि। औ, माइखौ माने बे सिङाव सोनानै। औ, खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दायो जोङो जोंनि बर' बिमा बिफाफ्रा मा मा आबाद मावोमोन, जोंनि बर'फ्रा मा, जोंनि बर'नि आबादारिफ्रा मा मा आरो जोङो बे आबादावहाय मा मा आइजें बाहायनाय जायो, बेफोरखौ जोङो एसे मिथिनानै लागोन। दा जोंहा सारमोन दङ नै। दा ओरै नोंथांमोना ओरै नुनो मोनदों माइ दुब्लि, बे जाहैबाय। बे जाहैबाय दालि। बे दालि। औ, दालि। दालि आबाद। दालि। ओमफ्राय बियो? बे थेमसि। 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 आरो बैथिं बैयो? दङ बेसर। बेसर। औ। ओमफ्राय बे ओरैहाय? जाहैबाय माइ, जाहैबाय इरि। बेयो माइ। माइ, ओमफ्राय बैयो? थालिर दङ। थालिर बागान। रैमालि, खान्थाल, थाइजौ। ओइ फारसेथिं मैगं बागान जाहैबाय। मैगं थाइगं खेथि। जाहैबाय। औ। ओमफ्राय दानिया ओमफ्राय नै ओरै जोंनिया दङ। आबादाव बाहायग्रा, माने मा आबाद मावनायाव बाहायग्रा आइजेंफोर दं, बेखौहाय बबेयाव बबेयाव बाहायनाय जायो, बेखौ एसे मिथिनो लागोन। दा गिबियावनो गिबियावनो नैखौ लागोनसै नामा बेखौ? औ, बिनिफ्रायनो खोन्थादो बे मा बे बुस्थु? जाहैबाय मोसौ मुख्रा। मोसौ। मोसौनि मुख्रा। खुगा माथेग्रा। खुगा माथेग्रा। औ। जेब्ला माने दुब्लियाव मोसौखौ होलाङोना, माइ जायोना, औ, औ। होनबाना बेखौ खुगायाव होनानै ओरै खासिगोन आरो। औ, बेखौ मा मुंजों गाबज्रिनाय जायो? बेखौथ' मुख्रा होनो, मुख्रा। मुख्रा। औ, जायगा लानानै मुखाबो होनो। मुखाबो होनो। औ। औ। ओमफ्राय नैबे जाहैबाय मै। बे जाहैबाय मै। औ। हालौखांनानै जेब्ला हाखौ समान खालामनांगौ जायोना, औ औ हालौबाथ' बे एसे गोजौ गाहाय थायोना, औ। बेखौ समान खालामनो थाखाय बेखौ बाहायनाय जायो आरो। औ, मोसौजों हालेवनायाव। मोसौजों हालौनायाव। आरो नैबे गिदिर बुस्थुखौ एसे गिदिर बुस्थुआ खोन्थानानै होदो। जाहैबाय बेखौ बेदा होनो बेखौ। बेदा। आरो बेखौ माहाय बाहायनाय जायो? बेखौ बे आस्रा खोथिया फोनाया, खोथियाथ' नङा, माइ जाहैबाय। माइ आसु। आसु। माइ। नै बेफोरबायदि। माइसा माइबो होनना बुङोना? माइसा माइ, जायगा लानानै। हमनानै ला नै बिदि फोनायखौ, औ। आसु माइ फोनायखौ उम, उम। दा हाग्रा रज'योबा औ औ बेजों मोसौजों माने एसे मोसौ होनानै माने हालौनाय बायदियानो आरो। हालौनाय बेबो बायदि आरो, औ, माने बोलांबाय मोसौआ बेनो। गांसोआ गेसें जायो औ। जाहैबाय अब्ला ना? गेसें जायो हाग्राया। ओमफ्राय बियो बे नैबे बे रयना, रयना। रयना। औ, अ, हासिनि। हासिनि, हासिनि माने बेखौहाय औ, हाग्रा हासिनि। हायनायाव बाहायनाय हाग्रा जायो। हायनायाव आरो दाखोर दालाफोर बुथुमनायाव। औ, बेथ' नांगोल जुंगल जाहैबाय। नांगोलखौथ' सिनायखायोआनोसै। सिनायखायोसै दानि मानसिफ्राबो नै। ओमफ्राय दानि बे नैबे बुस्थुआ मा? जाहैबाय माइज्लि थुमनाय माइज्लि। माइज्लि। औ, माइखौ माने बे सिङाव सोनानै खाथुमनानै हाखराव बा दैमाफ्राव सोमनानै दोनो आरो। बिनि उनाव गाजा बेरोबाथाय बे सानसेसो बा हरसेसो फेनलानानै दोननानै खोथियाखौ फोनाय जायो आरो। औ, बेखौ माने खोथिया फोनायनि थाखाय बियो। खोथिया फोनायनि थाखाय माइज्लि थुमनाय आरो माइखौ इयाव सोनानै मोजां खाथुमनांगौ आरो। माने जोंनि सोंनायनि ओंथियानो जाहैबाय दा जोंनि गोदान जेनेरेसनफ्रा बबेखौ मा नाम होनो बेखौ मिथिया। माखासेखौ मिथिया जायो। दा जों खोन्थालाबोथ' जायाबो जानो हागौ नालाय, बेखायनो बेयाव थाग्रा बेखौ जानाखि नमुना देखायदों, बे मानसिफोरजोंनावनो जोङो सोंनानै फारसेनिफ्रायनो बेखौ खोन्थानाय जाबाय। आरो दा जोब्बायानो, बाखिखौ बुस्थुखौथ' मिथिजोबखाबाय। आरो बे जाहैबाय रयना। रयना। माइ हुथुमग्रा ने? माइ हुथुमग्रा आं। माइ लामनायाव माइखौ जमा खालामनो थाखाय बाहायनाय जायो। औ, दा बेनो रायजो राजा नोंथांमोन, सारमोननिफ्राय मिथिनो मोनबाय जोङो। सारमोननिसिम गोजोननाय थाबाय बेखिनिखौ खोन्थानायनि थाखाय। Thank you.